सहाय नांगोन नोंनो बेसेबा जारला हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय हथासो जानायनिफ्राय थ' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो थ' दायो बैसागु फांसननि लोगोसे सिलभार जुबलिनि थाखाय प्रग्राम खुंदों आरोना साननैनि हाबाफारि लानानै थ' आं दा बावनो दंफैयो आरो बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनाय जाबाय दिहुनदोंमोन दा बे हिसाबै BCCRनि बड'लेण्ड कालचार सेन्टारनि फिरफिलाखौ उरायहोगोन मानगोनां आफादगिरि बारलांफा नार्जारि मानगोनां सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे दुंफुं आफादनिफ्राय आर'नाइजों बरायनानै लानो बे समाव खावलायबाय आरो बैसागु दुंफुं आफादनि बे फिरफिलाखौ उरायहोगोन नजेन्द्र नार्जारि सार रुंसारिनि खाम्फायाव आलारि बाथि सावगोन देबराज ब्रह्म आफादगिरि रामफलबिल हारिमु आफाद मानगोनां बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो बे समाव खावलायबाय आरो रुंसारिनि खाम्फायाव बिबार बावगोन अमृतलाल दैमारि बोसोनगिरि रामफलबिल दख'रा एबसुनि मानगोनां सारखौबो गावनि सिनायथिखौ बे समाव होनो खावलायबाय सादिसिम साबायखर थाबाय आरो आङो बे समावहाय हाबाफारिखौ आङो मावफुंनायनि सिगां रामफलबिल दख'रा BCCRनि मानगोनां आफादगिरि बारलांफा नार्जारि सारखौ बे समावहाय बिबुंथि लाखिग्रोनो आङो बे समाव खावलायबाय बरायहोग्रोनो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो मदद होनो थाखाय आङो बे समाव खावलायबाय दख'रा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि आरो बैसागु खुंफुं आफाद लोगो आफादगिरि BCCRनि आफादगिरि बैसागु खुंफुं आफादनि गाहाय आफादगिरिखौबो साबायखर थाबाय गासै फिरफिला उरायहोग्रा फरायसंगिरिखौ जाहाथे साफ्रोमबो फिरफिला उरायहोनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनायखौ जासिगोन लोगोसे फुंबिलिनि फिरफिला उरायहोनायजों लोगोसे आरो बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय BCCRनि मानगोनां आफादगिरि बारलांफा नार्जारि सोरखौ बे समाव साबायखर थाबाय फरायसंगिरि बिथांमोननिसिम
1994 मायथाइनि 5 जुन खालि जोनोम जादोंमोन। दा बेवहाय जेब्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 जोनोम जायो जोंनि रामफलबिल दख'रायावबो जोंनि आरो माखासे जोंनि ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा सिबिग्रा बिथांमोनखौ लानानै 92 जोनोम जादोंमोन। बिनि उनावनो जोङो उदां भाबै बर' हारिनि हारिमुखौ सिबिनो होननानै 1994 मायथाइयाव बेखौ जोनोम होनाय जादों। आरो गमामायैनो जोंनि ओनसोलजों लोगोसे सारा आसामनि बर'फोरखौ जथायनानै जोङो रामफलबिलाव बेखौ गायसनदोंब्लाबो जाथिनिनो मावनो होननानै जोङो बे बड'लेण्ड कालचार सेन्टारखौनो जाथिनिनो बर' हारिनिनो मोनसे आफादजों बिदि गोसो गोरबोआव लानानै गायसननाय जादोंमोन। गमामायैनो जों जथायै जों सारा बर'फोरखौ लानानैनो हारिमु सिबिग्राफोरखौ लानानैनो आर्टिस्टफोरखौ लानानैनो बे हाबाफारिखौ मावबोनाय जादों। दा बे हिसाबै जोङो मावै मावै जोङो जोंनि बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय बेफोरखौ जों सोरजिदों, फोसाबदों, साइन्टिफिक मेथडजों लांदों, क्लासिफाइड खालामदों, मुद्रा दिहुननानै जों मोसानायफोरखौ बानायदों। दा बेबायदिनो जोंनियाव दाहाल थुंग्रि मोसानाय, बारबाय मोसानाय, ना गुरनाय मोसानाय, बैसागु मोसानाय, सुबुरुनस्रि मोसानाय, रुमबां मोसानाय आरो बायदि बायदि मोसानाय गोदान गोदान क्रिएटिभ मोसानायखौ जोङो सोरजिनानै क्रिएट खालामनानै जों बर'नि मोनसे दोरोङारि मोसामु हिसाबै जों गथायनानै होनो हादों। आरो गमामायैनो बे मोसानायफोरा जोंनि बर'फोरजों आजावजाबाय आरो नेशनेल लेभेलावबो ना गुरनाय लोगोसे दाहाल थुंग्रि बेफोरो माने इन्डियानि मोनसे फक डेन्स हिसाबै गनायजानाय बायदि जाहैबाय, जायफोरखौ जोङो मिनिस्ट्रि अफ कालचार गभर्नमेन्ट अफ इन्डिया जननि थ्रुयै हांख्रायनाय बायदि जों जेरावबो अल इन्डियायाव जों मोसाहैनो मोनबाय। इभेन दाहाल थुंग्रिखौ जों रिपाब्लिक डेआव 172 सा जों आर्टिस्ट लांनानै जोङो इन्डिया गेटआव मोसाहैबाय। दा बे हिसाबै जों बुंनो हायो बेफोरनो जाहैबाय जोंनि बर' जाथियाव बड'लेण्ड कालचार सेन्टारनि गेजेरजों माने जोंनि हारिमुखौ फोजौखांहोनाय आरो बिहोमा होनाय जों साननानै लादों। दा जोङो बेखौ सालायलांनाय दैदेनलांनाय बेफोराव गोबां खस्थ' मोनदों। दिनैसिमबो बे खस्थ'आ जोबनानै थाङाखै। बे खस्थ'नि गेजेरजोंनो जोङो जोंनि दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे आबोद लोगोसे समाज आफाद बर' थुनलाइ आफाद बिथांमोनखौ गोबानानै बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे लोगोसे उरायहोफायो। गोजोन आरो खौसेथि अराय सम थांना थाथों। गोजोन आरो खौसेथि अराय सम थांना थाथों। साबायखर थाबाय। लोगोसे लानो हानाय साफ्रोमबोनिसिम गिबियाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथिखौ आङो जासिबाय। दा दिनै बर'नि हारिमुखौ बिश्व दरबाराव सिनायथि होनाय बड'लेण्ड कालचार सेन्टारनि गासै बिथांमोननिसिमबो आङो बे समाव साबायखर जासिदों। आरो दिनै बिथांमोनहा जे बर'नि दोरोङारि जे दामनाय देनाय बा मोसानाय मुसुरनाय गासैखौ बिथांमोनहा दिनै बर' हारिखौ सिनायथि होनायजों लोगोसे जि खामानि मावबाय थादों आरो दिनै दख'रा बर' फरायसा आफाद बा हारिमु आफाद जे दिनै रंजालि बैसागु फोरबो दिनै रुपनाथ बे गेलेग्रा गेवलां फोथाराव दिनै बानजायदों आरो दिनै जोंनि बर'नि जे रंजालि बैसागु बेखौ दिनै एसे आलादा रोखोमै जोङो फालिलांनो हमबाय। मानोना थांनाय समफ्राव जोंनि गामि सिंफ्राव बैसागु जानायनि नामाव गोबां बेबायदिनो लोंनाय जानायनि गेजेरजों गोबां माने जारला दिनै बेबादि मोनसे थासारि गोबां मोनसे जानाङै जाथायफोर गोबां दुखु खस्थ' सहायनाय बा गावनि गेजेराव अनलायनाय गैयै बे मोनसे थासारि बेखौ जोङो सिगां समफ्राव नुबोदोंमोन।
नाथाय दिनै गेवलां फोथाराव फैनानै दिनै बर'नि हारिमुखौ दिन्थिनायजों लोगोसेयै साबायखर थाबाय बिफां गायनाय हाबाफारियाव गायजेनग्रा महरै मावफुंनानै होनायनि थाखाय लोगोसे संनाय बादायलायनाय आरोना अनलाजों नारजिजोंहाय बेवहाय संनाय बादायलायनाय जागोन दा दसेनि उनाव देखायगोन आं नोंसोरनो गासिबो संनाय बादायलायनाय थायारि खालामगासिनो दं रेडि खालामगासिनो दं दसेनि उनाव संनाय खावनाय बादायलायनाय स्टार्ट जासिगोन Bersama bersama
menangkan Menang जाबाय नामा? संनाय बादायलायनायावहाय माबागासिनो आरोना संगासिनो संदो अनला दाउ थाराय नारजि अमा गोरान संनो नागिरदों नै नारजि अमा जानो दोनदों ना फुजा होनो दोनदों फाननो दोनदों Haramni बारा दाहाब अनला menangan jawaban ngesnabi ting begas nih moजां मोनथ'वाखै मोनसेबो नारजि मोनखांबायदां मोनथ'वाखै ओरैबो संगासिनो LMNOP मोनसे फोसावनाय बे बर'नि दोरोङारि ओंख्रि संनाय बादायलायनायावहाय कमिटिनि अनगायै रावबो नायलानो मोना बावहाय जायफोरा संनायनि मुं थिसनदों बे साखिग्रा नोङो बिसोरो थानो मोनगोन साखिग्रानो दालाय कमिटिनि अनगायै नैबे बर'नि दोरोङारि ओंख्रि संनाय बादायलायनाय साब कमिटिनि अनगायै गुबुन गुबुन जोबबाय ना गासिनाबो संनाया Rocin. Kami nagarnane panggal hawa jengne kamalala sohai nangden dese basa challa dese basa challa dese basa challa गोजोन्थों दोंसे रोजा गंसे आमाय आं माने एसे गेजेर गेजेर बे मडार्नबो खनो नालाय मडार्नखौनो एसे होख्लायनोसै नामा फुरानाफोर ना मा होनो
रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों नोंबोथ' सिख्ला आं मा खालामदों आंबोथ' सिख्ला नों मा खालामदों नोंबोथ' सिख्ला आं मा खालामदों आंबोथ' सिख्ला नों मा खालामदों मोजां मोनबाय आं नोंखौ माबोरै फोरमायबावनो मोजां मोनबाय आं नोंखौ माबोरै फोरमायबावनो रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों नोंबोथ' फाग्लि आं मा खालामदों आंबोथ' फाग्ला नों मा खालामदों नोंबोथ' फाग्लि आं मा खालामदों आंबोथ' फाग्ला नों मा खालामदों गोसो थोबाय आं नोंखौ सोर मा खालामनो हानो गोसो थोबाय आं नोंखौ सोर मा खालामनो हानो रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों रायज्लायहां खालामो मानो नों लाजिहां मिनिहां खालामो मानो नों फाग्ला जायो आङो नोंनि Ai, oi, sensação.
आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो जाहाथे आलारि बाथि फोजोंनायाव बयबो बाहागो लायो। जोंनि मानगोनां गाहाय आलासि बिथाङा सावगोरबाय आङो बयखौबो लारि लारि फोजोंनो मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो खावलायबाय बे समाव माखासे हाबैदेरबावदों बयखौबो आङो आलारि बाथि फोजोंनो थाखाय बे समाव खावलायदों। दिनैनि बे बेलासि मोनाबिलि समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय BCCR आरो जाम्फै बोलि बैसागु आङो बे समाव फोजोंदों आंनो आङो गोसोनि अननाय सिबिनाय बावनानै दिनैनि बे गोथार थांखिखौ लानानै आङो सुंदों बिदिनो थांबाय थांबाय खिन्थु खुनु परामर्श गैलायलाया।